So nोंथांमोनखौ जाख्ल'नायनि मोनसे माने बिदिन्थि होनो नामा बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो लुबैयो जेबो खामानि मावनो हायाखै होननानै जाख्ल'नायखौथ' जों गिबियाव दा जोङो जि प्रमद बर'नि सरकार बेखौ जों प्रथमावनो नुबाय बेसेबांसो सिट मोनगोन होननानै आसा खालामो बिटिसि बिपिएफ जोङोथ' 12थायावनो दा सम्भाबनाया सोलिगासिनो खिन्थु जोङो 10ता एकदम क्लियार पिक्साराव दं दासान्दि चिरां क'क्राझाराथ' फैखाजोबगोन मोनबा जोङो धरक सापागुरि बरमा तामुलपुर टाफ कन्टेस्ट होननानै लादों खिन्थु बिपिएफआनो देरहागोन तामुलपुरालागै 8ता जायो ओरै चिरांनि 2 ओरै क'क्राझारनि 3 8ता जायो नैयालागै बेनिफ्राय अदालगुरियाव जोङो 4 समस्ति दोङो अदालगुरि जिल्लायाव बे अदालगुरि जिल्लानि 4नि 2आ बिराद क्लियार माजबाद आरो अदालगुरियाव जोङो एकदम क्लियार पिक्साराव दोङो देरहानाय दा पानेरि आरो कालाइगावखौ बुंथ'नो हायाखै देरहानायनि लामाया बेसेबां क्लियार जायो थेवबो कालाइगावआ साबसिन अबस्थायाव दङ होनदों आं दहायसो पानेरियाव रायज्लायहरदों जोंनि डेपुटि स्पिकार नेरसोन बिथांजों बिथाङा होनदों जोंनाबो लाइनाव फैगासिनो मोजां लाइनाव फैगासिनो बिदिखौ होनदों आरो पानेरियावबो देरहायोबाथ' जोंहा देरहाजोब्बाय बर्तमान इउपिपिएलआबो इउपिपिएलआथ' मोनसेबो देरहानायनि थाखाय गेलेनाय बादि जों मोनाखै मानो होनबा नोङो ओरै लरेन्स इस्लारिया बोरै देरहानो क'क्राझार इस्टआव जोंनि एमसिएलए देरहाजोबनानै थाबाय ओरै मा होनोमोन बियो बावखुंग्रिनि एमसिएलएआ बिपिएफनि बनरगावनि एमसिएलएआ राजिब ब्रह्म बिपिएफनि गतिके देरहानायनि सम्भावनाथ' बोरावबो नुवाखै पानेरियावसो देरहागौमोन पानेरियावथ' बिजेपिनो हगारना लाबाय हयथ' कालाइगावफ्राव माबादि जायो दा अदालगुरियाव बोरै देरहाङो अदालगुरियावथ' डेपुटि सिबानो एमएलए गेलेफिनलायबाय गतिके बिसोरो देरहानो गेलेनाय बादि मोना आरो डेपुटि सिबा मा खारनाव माबाखौ बे जुदि थाङोबा होमबा डेपुटि सिब बेलेग लालायगोन बिसोरो गबिन्दआ आरो गबिन्द बिथाङा इलेक्सन गेलेनायखौ आं मोजां मोनाखै मानो होनबा बिथांमोना बिटिआर बिटिसिखौ डेभेलप खालामनो मावनो एकर्ड सिगनेटरि हिसाबै दायित्व लानानै बिटिसिआव गाबथानायनि दायित्वआ बांसिन आरो एमएलए जाहैनायनिख्रुइ बिराद मोजां फुल प्रिपारेसनाव जोङो दोङो केन्डिडेटआ फोसावनाया एसे लेट जादों नङाबाथ' आरो साबसिन मोनसे प्रिपारेसनाव जों थांबावनो हागौमोन जिखिजाया मानो जोङो फुल प्रिपारेसन इतिमध्ये इलेक्सन बिटिसि इलेक्सना बारा गोबाव जायाखै जोबनाया गतिके अलरेडि जोंना बुथ कमिटि दानाय बा बिदि माबाफ्रा दंजोबखायो बुथ कमिटिफोर दंखाजोबो जोंनि प्रत्येक माने ब्लक कमिटि पार्टिनि लेभेलाव गतिके जोङो फुरा प्रस्तुत बेसेसो भट लानानै देरहागोन बायदि मोनो जोङो 70,000नि बांसिन भट मोननांगौ नैबे इलेक्सनाव मोनसे खोथा सरसा जाबाय थादों एबार जुदि माने महाजोतनिफ्राय जुदि सरकार दानो हायोबा बिपिएफनिफ्राय माने डेपुटि सिएमखौ माने दाबि खालामनाय जागोन बे बेसेबां सैथो आसाम सरकाराव बे खोथाफ्रा दानो बारा जाथ'वाखै मानो होनोबा जुदि किं मेकार जिहेतु बिपिएफआनो जागोन बे हिसाबै जुदि जोंनाव दा जायफोर बिजाथि जायफोर केन्डिडेट जोंनि गेजेराव दं बिथांमोना जुदि मोजाङै मोजां देरहालांजोबोबा जिहेतु जोंनाव सिनियर चन्दन ब्रह्म सार थाबाय बा माबा थाबाय निस्सय जोङो डेपुटि माने सिएम बिनायनि सुबिदा मोननो हागौ आरोखि आरो मोनसे खोथायाबो सरसा जाबाय थादों जेनेबा मोनसे समाव कंग्रेसजों थाफानानै खामानि मावदों बिपिएफआ आरो दा माने बिजेपिखौ एंगारनानै कंग्रेसजों बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो लुबैयो ना बिपिएफआव जोङो निश्चित भाबै सुबिदा नायनानै खामानि मावनो गोनां जादों आरो राजनितिक भाबै जों जुदि जोंनि ओनसोल बिटिसि ओनसोलखौ दावगाहोनो जौगाहोनो बिनि माने गोबांथार समस्याखौ माने सुस्रांनोबा जोङो गभर्नमेन्ट दानो हानाय दोलोजों जोङो थाफानांगोन बिनि थाखायनो जोङो बिजेपि दोलोनि जिहेतु वेब फैदोंमोन मदि वेब फैदोंमोन बेखौ नोजोर होनानै मोनसे हाग्रामा सारा मोनसे गोरों मोनसे पदक्षेप लानो हादोंमोन बे समावबो जे जों ओरै थांनाया मोजां जासिगोन मानो होनबा डेभेलपमेन्ट नांगोन बिटिसि ओनसोलाव दा बेखौ नायनानैनो जोङो दायो जिहेतु सारा भारतबर्षआव लासै लासै मदि दोवा जोबनानै
माने गोदान मोनसे बिजेपि बिरोधी मोनसे दौ फैनो माने लामा लादों आरो आसामावबो ओंखायनो जिहेतु बिजेपि दला जोंखौ बिसाघातकबो खालामबाय बिटिसि इलेक्सनाव बेफोरखौ नायजोबनानै जोङो मोनसे महाजोत बन्दननि गेजेरजों थांनो गोनाङा जोंनि मोनसे बाध्यबाधकता मोनसे परिबेस बयबो बुजिदों बे खोथाखौ बेनिखायनो जोङो बेजों थांदों जोंनाव दस्रा अपसनबो गैखाया बेसेबांसो सिट मोनगोन होननानै आसा खालामो बिटिसि बिपिएफ जोङोथ' 12थायावनो दा सम्भाबनाया सोलिगासिनो खिन्थु जोङो 10टा एकदम क्लियार पिक्साराव दं दासान्दि चिरां क'क्राझाराथ' फैखाजोबगोन मोनबा जोङो धरक सापागुरि बरमा तामुलपुर टाफ कन्टेस्ट होननानै लादों खिन्थु बिपिएफआनो देरहागोन तामुलपुरालागै 8टा जायो ओरै चिरांनि 2 ओरै क'क्राझारनि 3 8टा जायो नैयालागै बेनिफ्राय अदालगुरियाव जोङो 4 समस्ति दोङो अदालगुरि जिल्लायाव बे अदालगुरि जिल्लानि 4नि 2आ बिराद क्लियार माजबाद आरो अदालगुरियाव जों एकदम क्लियार पिक्साराव दोङो देरहानाय दा पानेरि आरो कालाइगावखौ बुंथ'नो हायाखै देरहानायनि लामाया बेसेबां क्लियार जायो थेवबो कालाइगावआ साबसिन अबस्थायाव दङ होनदों आं दहायसो पानेरियाव रायज्लायहरदों जोंनि डेपुटि स्पिकार नेरसोन बिथांजों बिथाङा होनदों जोंनाबो लाइनाव फैगासिनो मोजां लाइनाव फैगासिनो बिदिखौ होनदों आरोखि पानेरियावबो देरहायोबाथ' जोंहा देरहाजोब्बाय बर्तमान इउपिपिएलआबो इउपिपिएलआथ' मोनसेबो देरहानायनि थाखाय गेलेनाय बादि जों मोनाखै मानो होनबा नोङो ओरै लरेन्स इस्लारिया बोरै देरहानो क'क्राझार इस्टआव जोंनि एमसिएलए देरहाजोबनानै थाबाय ओरै मा होनोमोन बियो बावखुंग्रिनि एमसिएलएआ बिपिएफनि बनरगावनि एमसिएलएआ राजिब ब्रह्म बिपिएफनि गतिके देरहानायनि सम्भावनाथ' बोरावबो नुवाखै पानेरियावसो देरहागौमोन पानेरियावथ' बिजेपिनो हगारना लाबाय हयथ' कालाइगावफ्राव माबादि जायो दा अदालगुरियाव बोरै देरहाङो अदालगुरियावथ' डेपुटि सिटआनो एमएलए गेलेफिनलायबाय गतिके बिसोरो देरहानो गेलेनाय बादि मोना आरो डेपुटि सिटआ मा खारनाव माबाखो बे जुदि थाङोबा होमबा डेपुटि सिट बेलेग लालायगोन बिसोरो गबिन्दआ आरो गबिन्द बिथाङा इलेक्सन गेलेनायखौ आं मोजां मोनाखै मानो होनबा बिथांमोना बिटिआर बिटिसिखौ डेभेलप खालामनो मावनो एकर्ड सिगनेटरि हिसाबै दायित्व लानानै बिटिसिआव गाबथानायनि दायित्वआ बांसिन आरो एमएलए जाहैनायनिख्रुइ प्रिपारेसना जोंना जथेस्थ' मोजां थारमाने कर्मिनि दारै जों प्रिपारेसन डिसिप्लिननि जों मोजाङै खालामनो हादों थारमाने जोङो दा 100% देरहानो थाखाय जों प्रिपारेसन खालामगासिनो दङ अलरेडि प्रिपारेसना जाजोब्बाय बेसेसो भट लानानै देरहागोन होनना सानो आंथ' सानदों दिनैनि दिनाव जिहेतु माबा जों नुवाखै जों आंनि कन्टेस्टखौ नुवाखै माने सोर जागोन बा कन्टेस्टखौ गैया बायदि आं नुगासिनो दङ ओंखायनो आंथ' माने 1 लाखनि प्लास मोनगोन बायदि आं सन्देह खालामो बर्तमान इउपिपिएलनि केन्डिडेट लेहाराम बर' बिथाङाबो नोंथांमोननि कमिटियावनो गेलेगोन होनना बुंदों बिथांनि पारफरमेन्सआ बोरै जागोन बा बिथांमोननि सायाव नोंथाङा मा सानो लेहा बर' बिथाङा एसे सामाजिक हिसाबै बेहाबो गैया नङा एसे दङ खिन्थु दिनैनि दिनाव जिहेतु बे निर्बाचन नालाय निर्बाचनाव बिनि माबाया प्रभाबा बारा गोलैनाय नङा बे एकदम 100% आरो देरहाखांनायनि उनाव नोंथांनि गिबि खामानि हिसाबै नोंथाङा मा खालामो गिबि खामानिया बिदिनो थांनाय जि 10 बोसोर बा 15 बोसोर बेहाय जोङो बिभिन्न दिगनिफ्राय जोङो जिखुनु उन्नतिखौ जों नुवाखै गतिके बै मावनो गोनां खामानिफोर लामानिफ्राय एग्रिकालसारनिफ्राय इरिगेसननिफ्राय गराखहनियानिफ्राय स्कुल कलेजनिफ्राय बेफोरखौ जि मावनो दा बाखि दं दा बे खामानिखौ आं मावलांगोन जेरैहाय नोङो नाग्रिजुलि एरियायाव थाङोबा नोङो बाल्थि दै नंथंगा दै थिग बिदिनो ओरै मासगारि साइडजों ओरै थाङोबा नोङो नैबे भिक्ट'रिया गामि बे ओरैहाय जोंनि नैबे गयबारिनि आन्दाराव जेरैहाय ओरै कनसला निजदेपेलि बेफोरबायदि जायगायाव माने लामानि माबाया गैखाया आरोखि थिग बिदिनो जोंनि ओरैहाय माबा दरंगाजुलि एरियायाव आङारकाटा एरिया जोंहाय आपनार पद्मपारा ओरैहाय नामसरिया थिग बेफोरबायदि जायगायाव माने खुनु लामानि माने खुनु जाथाय बेबस्थायानो गैया आरोखि दा बेखौ नुनानै आं बहुद दुखु मोननानै बेफोरखौ मावनो थाखायनो आं दा नैबे इलेक्सन गेलेनो ओंखारनाय आरो प्रथम अबस्थायावनो बिसोरनि जि स्टेन्डार्ड मेन्टेननि खालामनाय बेखौनो देग नुखायो गोदोनि जि लिडारफोर बिसोरो
प्रथम अबस्थायाव माबायदिमोन दिनैबोथ' बिसोर इसेबां हाइ फाइ सोलियाखै दिनै प्रथम बिटिआरनि भुवा बिटिआर बिसोर एकर्डनि सायाव डिपेन्ड खालामनानै जिबायदि फैसा बिसोर खामायदों दा जिबायदि पार्सेन्ट लादों बिसोरो दा बेखौथ' नुखाबाय अब्ला जों 17 बोसोरावबो बेखौ जायाखै बिपिएफ गभर्नमेन्टआ बिपिएफ माबा पार्टिनिफ्राय गभर्नमेन्ट सालायनानै बबेयाव बेखौथ' देख रायजोआ मिथिबाय रायजोआ नुखागासिनो दं रायजोआथ' खाना नङा लामा नुदों कलेज नुदों सारिफिनि इडुकेसन सेक्टराव डेभेलप नुदों लामाफ्रावबो नुदों बेबायदिनो जिखिनि फैसा मोन्दों बिटिसि गभर्नमेन्टआ बेखिनि फैसाखौ सঠিक भाबाव बाहायदोंमोन आवगोलाव दानि खिन्थु जों नुवाखै आरो दिनैनि लामाया किल'मिटारनि जायगायाव दिनैनि लामाया 500 मिटारल' जागोन जिबायदि बिसोरो थाखा फैसा पार्सेन्ट लादों दा बेबायदिखौ जों नुखाबाय आरो दा गतिके जों 17 बोसोरनि खोथाखौ बिसोर बुंनानै लाब गैया 17 बोसोर जथेस्थ' रायजोआनो